मिउचुवेल फान्डआव इन्टारेस्टिं खामानिया बेनो जे गावबा गावनि खामायखानाय आरो गावबा गावनि जितु इनकाम बेफोरो रेडि थाखायोब्लासो जोङो लाइफआवहाय गोजौ फारसे दावखोनो थाखाय आगान सुरनो हायो आरोना। बेखायनो जोङो अराय सम मोनसे प्लेनिं लानांगोन गावबा गाव जाहाथे गासिबो थाग थियारि खालामजोबनानै लानो हायो। बेखायनो जोङो दिनैनि समखौ सानालासिनो गोबाव जितु फैबाय थानाय समावहाय जोङो खस्थ' जानाङा जासे जोंनि लाइफखौ दैदेनलांनो हानाय बायदि जोङो मोनसे मोजां टारगेट लानानै मोजां मोनसे जोंनि फाइनान्सियेल फ्रिडमखौ सानहरनानै जोङो दानिफ्रायनो एसे एनै दोनथुमनाय माने हुदाया थाथारनांगौ आरो जोङो दोनथारनांगोन। नङाब्ला जोङो उनावहाय जिर' अबस्थायाव मोनहैब्ला जोंनि मावनो दांनो हानाय गोहो बोलोआ जुदि खमायलाङोब्ला उनावहाय नैबे दोनथुमनाय नैबे जमा जानाय नोंथांनि जितु रां बेयो गिदिर मोनसे नोंखौ बै समावहाय मावा दाङालासिनो जाहोनो हानाय मोनसे पर्टफलिय' बानायनानै लानायानो दा जोंनि थांखि जानांगौ। थ' थेंक्स फर वाचिं।